खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी दिकियाजुलि ओनसोलाव बाटासिपुर थांनाय लामाखौ भारत सर' एबा भारत नागार सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बीर जोहोलाव रतन कसारनि मुं दोननायखौ खोमोरनानै डक्टर श्याम प्रसाद मुखर्जी मुङै दोननायनि सायाव गिबि खेबनि थाखाय फिनजाथाय होदों रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बे समाव मख'नांगोन दे जोंनि खौरांनि गेजेरजों बे दिकियाजुलि ओनसोलाव रतन कसारनि मुङाव दोननाय जा लामा बे लामानि मुंखौ सोलायनानै डक्टर श्याम प्रसाद मुखर्जीनि मुं दोननायखौ लानानै गले गले जों खौरां बिजोङाव नोंथांमोननो फोरमायदों। आरो बे फोरमायनायनि गेजेरजों गिबि खेबनि थाखाय बर'फोरनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङानो गिबि खेब फिनजाथाय होदों। जोंनि बर'नि गेजेराव गोबां दैदेनगिरि गोबां राजखान्थि गोबां एमएलए मन्त्रिफोर दं, नाथाय बिथांमोननि खुगायाव बे जेंनानि सायाव एबा बे जाथायनि सायाव फंसेबो बाथ्रा बुङाखैमोन। नाथाय बे समाव दिनै फिन आरोबाव गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंबाय रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायदों दि एबा बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों दि जे मोनसे समाव भारतनि थाखाय जिउ दान होनाय बीर जोहोलाव रतन कसारनि मुंखौ खोमोरनानै गुबुननि मुं होनाया बेयो मुगैजाथाव खामानि आरो बेयो गनायजाथाव नङा होनना बुंदों। गोबां जोंनि ओनसोलाव जेबो मुं गैयै लामा दथाय दं, बेफोरखौ दोननो हायो एबा बैफोराव थांनानै एबा बैफोरखौ लानानै गोदान मुं दोननो हायो। नाथाय जाय रतन कसारनि मुंखौ दोनखानाय जादों बेखौ खोमोरनानै गुबुननि मुं दोननायखौ लानानै एबा गुबुननि मुं दोननाया गनायजाथाव नङा होननानै एबा बियो मोनसे सोंखारि जाथाय होननानै बुंदों। लोगोसे मुंख्लंखौ अपमान खालामनायनिबो बाथ्रा फोरमायदों रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला दिकियाजुलि ओनसोलाव भारत नागार सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बीर जोहोलाव रतन कसारिनि मुंखौ सोलायनानै डक्टर श्याम प्रसाद मुखर्जीनि मुं दोननायनि सायाव माबायदि फिनजाथाय होदों रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिफ्राय जों नोंथांमोननो एबा बिथांनि बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। সেইটো আমি দুখ পাইছোঁ, চবেই ৰাইজেও দুখ পাইছে। গতিকে কোনোবা এটা পথ যিটো পথত কোনো নামাকৰণ নাই, সেই নামাকৰণ নোহোৱা পথটোত নামাকৰণ কৰিব পাৰে। শ্যামাপ্ৰসাদ মুখাৰ্জীৰে কওক বা বেলেগ কোনোবাৰে কওক, এইটো যিবিলাক বহুত পথ আছে য'ত নামাকৰণ কৰা হোৱা নাই। মই আমাৰ কাউন্সিল এৰিয়াতো মোৰ সময়ত বহুত পথ মই নামাকৰণ কৰিছোঁ। আমাৰ লোকেলি কোনোবা ইম্পৰ্টেণ্ট ব্যক্তি যি জনগোষ্ঠীৰে নহওক কিয়, সেই ব্যক্তিবিলাকৰ নামত কোনোবা ডিফেন্সৰ কোনোবা মানে শ্বহীদ হৈছে, সেইসকলৰ নামত আমি পথবিলাক আমাৰ দিনত যোৱা 5টা বছৰত আমি নামাকৰণ কৰিছোঁ। গতিকে আজিৰ সময়ত যিসকল ব্যক্তি আমাৰ অঞ্চলৰ পৰা সমাজখনক কিবা দি গ'ল, সমাজখনৰ কাৰণে কিবা কৰিছে, সেই ব্যক্তিসকলৰ অৱদানবিলাক অৰিহণাবিলাক নিক্ষেপ কৰিবলৈ কোনো চেষ্টা কৰিব নালাগে। আৰু কোনোবা নতুন নাম খুব ভাল এটা দৰকাৰ আছে, কিন্তু বিভিন্ন ৰাস্তা আছে, এই ৰাস্তাবিলাক বিভিন্ন অনুষ্ঠানবিলাকত নামাকৰণ কৰিব পাৰে। গতিকে মই দেখিছোঁ ছ'চিয়েল মিডিয়াত বা বিভিন্ন জৰিয়তে দেখিছোঁ মই এইটো, আৰু আমাৰ দুখ লাগিছে। কাৰণ স্বাধীনতা সংগ্ৰামৰ পৰা, বড়ো সংগ্ৰামৰ পৰা, জনজাতি সংগ্ৰামৰ পৰা সেই ব্যক্তিসকলৰ বহুত অৱদান আছে। সেইসকলক সদায় আমি সন্মান জনাই যাব লাগিব আৰু আহি থকা প্ৰজন্মক আমি ক'ব পাৰিব লাগিব যে আমাৰ অঞ্চলৰ পৰাও সমাজসেৱক আছিল, সমাজৰ কাৰণে নিষ্ঠাবানভাৱে কাম কৰা ব্যক্তি আছিল। যদি সেইসকলৰ গোটেই নামবিলাক আমি ইতিহাসৰ পৰা মুচি পেলাওঁ, ক'ৰবাত অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠানৰ পৰা মুচি পেলাওঁ, সেইটো খুব দুখ লগা কথা হ'ব।